हेलो लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खनसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय BM राइडार 011 इउटुब चेनेलावहाय लोगोफोर राइडारनि नाम लाबाय थायो लोगोफोर राइडारनि भिडिअखौनो लाबोनाय जाया स' लोगोफोर राइडारनि भिडिअआ न'आव सहैबासो लाबोनाय जागोन हा लोगोफोर नामासो आंना दा माने BM राइडार लानाय जादों ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो जोंनि मेडिकेलनि मोनसे माने साइडआवहाय स्कुल दं आरो मागानपुरा स्कुल होननाय माने बेयावहाय आंना दिनै नाइट डिउटि लोगोफोर बेयावहाय स्कुल लोगोफोर ओमफ्राय बेयावहाय दा रावबो गैया माने इयाव नेनांगौ आरो बिराद माने सामान बायदिसिना दङ बेखौ नेनांगौ हरसे लोगोफोर ओमफ्राय हस्टेला ओरैजा थाबाय स्टुडेन्टफोर थाग्राया हस्टेला ओइजा थाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय आङो नोंसिनो मा देखायनो हायो लोगोफोर स' बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामलासे जोबजासिम नायबाय थादोलाय लोगोफोर आं दा नोंसिनो देखायलांसै फारि फारि लेट्स गो ओमफ्राय लोगोफोर आं दानि गोजौआव दंमोन ना गोजौनिफ्राय आं गाहायाव फैबाय ओमफ्राय गाहायाव बेबायदि नुयो आरो गाहायनि सिङावहाय लोगोफोर ओमफ्राय आङो दायो थांबावगोन स्कुलाव ओमफ्राय स्कुलावहाय बिराद बायदिसिना सामान दं ओमफ्राय नोंसिनो देखायगोन आरोना लोगोफोर स' आं दा थांबाय दङ लोगोफोर ओंखारबोबाय आङो सिंनिफ्राय लोगोफोर खोमसिबायबो नै सिनायनो नागिरला बाहेरनिफ्राय बेबायदि नुयो लोगोफोर स्कुलखौ ओमफ्राय दा आङो सिङाव थांनि लोगोफोर ओमफ्राय आङो लोगोफोर ओइहाय दानि जे आं लाइट अन बानायदोंमोन बेनिफ्राय आङो सौहैबाय स्कुलाव ओमफ्राय दा आङो स्कुलावहाय स्कुलनि एसे माने ग्राउन्डखौ नोंसिनो खिन्थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय बेयावहाय मोननैसो बेसाद नुदोंमोन आं दामि बुस्थु ओमफ्राय नोंसिनो देखायनो र' लोगोफोर ना नै बेवहाय माने साजायना दोन्दों आरो माने नै लोगोफोर बेबायदि साजायना दोन्दों आरो लोगोफोर बान्था मोननायफोर जागोन खोमा इयो लोगोफोर आंथ' बारा मिन्थिया बेफोरनि बागै माबा फुटबल गेलेनायफ्राव बान्था मोनो जे लोगोफोर बेफोरसो नुलाबायदोंमोन आं नै बेबायदि आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बेबायदि नुयो आरो स्कुलनि सिंनि लुकखौहाय लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर आं दा नोंसिनो क्लास रुमखौबो देखायनो सानदोंमोन दा क्लास रुमखौबो देखायनो हाला आङो लोगोफोर साबियाहाय आंनि आखायाव थाया सुखिदारनि आखायावसो थायो लोगोफोर ओमफ्राय सुखिदारा लानानै थांबाय नङाबा आं क्लास रुमखौ खुलिनानै देखायनो हागौमोन लोगोफोर नोंसिनो ओमफ्राय सिंनि ग्राउन्डआ बेबायदि आरो लोगोफोर ना